लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे शर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों मोननै गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना भिडिअखौ आबुङै मिथिनो थाखाय जोबजासिम नायलाङोब्लानो जाबाय। स' गिबियावनो दङ एमबि प्रेजेन्ट बेनारनिफ्राय गोदानै फैनो गोनां मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअ, जाय मिउजिक भिडिअनि मुङानो जादों माब्लाबा नोंनि। आरो बे फैनो गोनां मिउजिक भिडिअआवनो कास्टिं महरै दङ मिथुराज बर' लोगोसे प्रिया बसुमतारिया। मेथाइखौ रोजाबदों आलफिनस्टन बर' लोगोसे अन्जु देबि बसुमतारिया। आरो डाइरेक्सनखौ खालामदों अबिनाश दैमारि लोगोसे डिअपिखौ खालामदों सान बर' आरो मिथिंगा बसुमतारि बिथांमोना। स' लोगोफोर बिथांमोना बे माब्लाबा नोंनि फैनो गोनां अफिसियेल मिउजिक भिडिअनि टिजार भिडिअखौ एमबि प्रेजेन्ट चेनेलाव हगारनानै होखाबाय दे लोगोफोर। स' नोंथांमोना टिजार भिडिअखौ एमबि प्रेजेन्ट चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन। आरो आबुं मिउजिक भिडिअखौबो नोंथांमोना एमबि प्रेजेन्ट चेनेलाव साननैसोनि उनावनो नुनो मोनगोन। स' बेनिखायनो नोंथांमोना एमबि प्रेजेन्ट चेनेलाव थांनानै बयबो साबस्क्राइब खालामना लाहैनो हागोन। स' बिथांमोना बेफोरबायदिनो माखासे जोबोर मोजां मिउजिक भिडिअफोर लाबोबाय थायो लोगोफोर। आरो नेक्स्ट आपडेटआव दङ आर क्रिएशन बेनारनिफ्रायबो गोदानै दिहुनजानाय मोनसे मिउजिक भिडिअ, जाय मिउजिक भिडिअनि मुङानो जादों साइक्लं। आरो बे मिउजिक भिडिअआवनो कास्टिं महरै दङ मनजित औवारी, रनजिता नार्जारी, मेहेर मुसाहारि बिथांमोना। स' बिथांमोननि बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों आलफिनस्टन बर' बिथाङा। आरो बे मिउजिक भिडिअनि कनसेप्ट एन्ड डाइरेक्सन एन्ड करिय'ग्राफखौ खालामदों कातिना दैमारि बिथाङा। स' लोगोफोर बिथांमोना बे मिउजिक भिडिअखौ साननैसो आवगोलावनो आर क्रिएशन चेनेलाव हगारनानै होखाबाय दे लोगोफोर। स' दासिमाव नोंथांमोना गोबाङानो नायाखै जानो हागौ। स' बिनिखायनो जायफोरा नायनो गोसो गुदुं बिथांमोना आर क्रिएशन चेनेलाव थांनानै बे मिउजिक भिडिअखौ नायहैनो हागोन। स' लोगोफोर बिदिब्ला दासिमनि सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो। आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव दिनैसो गोदानै नायदोंब्ला बेफोरबायदिनो माखासे गोदान भिडिअफोरनि आपडेट्सखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्ला